लुबैयै गैया। बर' माहारियाव खौसेथिनि थाखाय मालाबा दुलाराय बर' फरायसा आफाद, मालाबा बर' थुनलाइ आफाद, मालाबा माहारि आफाद जयै बाहागो लाबोदों, नाजाबोदों। आंबो दुलाराय बर' फरायसा आफादाव थानायाव जोंबो नाजाबोदों। दा बियो मालाबा फैनो नागिरो, मालाबा फैया। राजखान्थि भाबे खौसे जानाया गोबां समावनो गोब्राब जायो, आइडिअलजिया गुबुन गुबुन जानायलाय। नाथाय आं बेखौनो खावलायगोन जे जाय जेरावनो थाया मानो हारिनि फारसे बयबो जाहाथे जि मोनसे माहारिबाद बेखौ रावबो नागारा आरो सम सुजुग नायनानै मालाबा मोजां बोथोर, मोजां साननाय फैयोब्ला आरो हारिनि थाखाय मोनसे बिन्दोआव एबा मोनसे पइन्टआव बयबो एग्रि जानो हायोब्ला जों बयबो खौसे जानानै थांनो हायोबा जोबोद मोजां। नाथाय खौसेनि मुङाव राजखान्थि खालामलायबाय थायोब्ला बे हारिनिसो खहा जागोन। दा नंखायनो खौसेखौ जाहाथे गोसो गोरबोनिफ्राय बयबो सानो, बेखौ सानब्रबनानै बा माबा मोनसे राजखान्थिनि थांखि लानानै साना आरो बेखौ अराय सम माहारि दानायनि थाखाय, माहारिनि आद्रा थाबावनाय खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय, माहारिखौ जोङो बुहुमाव गेरेमसा माहारि गायसननो थाखाय बड'फाया होलांनाय बिबानखौ मावफुंनो थाखाय बयबो आवगायनानै फैनांगौ। अब्ला बर' माहारियाव सानसे नङा सानसे खौसेया जाथारगोन, आं बेखौ हास्थायो।